नै मालाय इभिनिं वाक बेरायदों। मोनालायबाय नै फैनानै आग्लासो ओरैबायदि रिस्किखा मोनायाव सानावनो माबायदि आरो मोनायाव गारि सालायनाया उफाय गैया सालायनांगौ। मोनाबोबाय माबानानै बारा गोजान गैला मोननोसैयानो बारा गोजान गैला 15-20 मिनिटनि लामा। फाइनालि मोनफैबाय नै लवार पेलिं मोनबाय। दाना हटेलनि लामाया बबेथिंमोनथाय आन्दायसिगोनसो नामा हटेलखौनो। हटेल नामखौ बावबावबायसो नायनांसिगोनसो मबाइलाव। बेनो जाहैबाय मोनानि पेलिंनि भिउ। मोनानि पेलिंनि भिउ बियो। आंना हटेला मा हटेल मोनथाय? मिडिल पेलिं। Where is my hotel? ओरैबायदि गोजान थाबाय कम्बल जोमनानै उन्दुनानैसो थाहैनोसै आं। हटेल दहाय गारियानो गंसेबो गैयामोन बेयाव। दा गारिखि गारि बुंनानै दंजोबो बथिक जाबाय गारिया। This is our hotel. Hotel Heruka बेनो जों आंनि हटेला। शपिं मल नै एसे मार्केटाव बेरायनो। मार्केटानो जेबो गैयायानो गासिबो हटेलजोब। हटेलल' जेबो गैया। बेयो जाहैबाय लवार पेलिं। बेयाव एसे हटेलनि रेटफ्रा एसे खम जायो। मिडिलाव एसे मिडिल रेन्ज आरो गोजौ आपार पेलिंआव हटेलनि रेन्जआ बारा जायो एसे।
बिल्डिं गोजौनि एसेबां गोजौनि रुम एसेबां प्राइसआ बारा जायो आरो गाहायनि रुमफ्रा एसे खम जायो। मानोना गोजौनिफ्राय भिउखौ लानानैसो दाम जायो। गोजौनिफ्राय मोजां भिउ दंबा दामा बारा जायो। बेयो जाहैबाय मिडिल पेलिं। मिडिल पेलिं हटेल स्नो व्यू। फाइनाली नै हटेलाव हाबफैबाय। गोजांबाय ओरैबायदि। सोरबाफोर थाफैयोबा बेयाव थाफैनो हागोन। ओरैबायदि मोजांखा रुमा। नै बेसेबांबा गिदिर बेडखा 2000 लादों बेयो। नै बेलकनिनिफ्राय टाउन नुनाय। अरल' जोंखायो नै सांग्रिमाफोर बायदि। गिजिलां। जा गुसु नंखायनो नै कफि लोंनो लादों। नै सिख्लाफ्रा